नैबे प्रग्रामाथ' गथाय जोंनि हादोरसा नाङैनो किन्तु जोंनि माजबादाव दिनै जादों आरो बे माजबादाव जानायानो उदालगुरि जिल्लानि गिबिसिन आरो दा बे आंनि नुनायाव खोब मोजां मोनसे हाबाफारि जादों मानो होनोब्ला जोङो प्रत्येक बोसोर जोङो हेल्थ केम्प फाथियोमोन किन्तु बे हेल्थ केम्पफ्रा जेरैबायदि जानांगौ बेबायदि जायामोन एबार बे जिहेतु मेगा हेल्थ केम्प होनना फाथिदों बेवहाय जा गंनै मेडिकेल कलेज TMC आरो GMC H बे मोननैनिफ्रायबो बिभिन्न डिपार्टमेन्टनि डक्टर्सफोर लाबोदों बेवहाय आरो बेनि बादैबो बेवहाय मा होनो जायफोरनाखि स्टुडेन्टफोर बिल' 18 इयार्स फ्रायानो माबा माबि प्रब्लेम दङ बिसोरखौ दिनै नायनो थाखाय बेवहाय बेबस्था खालामदों आरो बेनि अनगायैबो जायफोरखौ बेवहाय सिकित्सा खालामनो हाया जायफोरखौ रेफार खालामनांगौ बेखौ लांनायनिबो बेबस्था बेवहाय लाखिदों आरो ओंखायनो नैबेखिनि बे हाबाफारिया निस्सय खोब सहाय होगोन जोंनि दुखिया रायजो राजाखौ नङाबा जोंनाव मेरला हस्पिटाल जाबाय किन्तु डक्टर अभाबनि थाखाय जोङो किसुमान बेमारफोरखौ जोङो जोंनि ओनसोलाव सिकित्सा खालामनो हाया दा ओंखायनो बेफोरखौ दिनै जिहेतु सिकित्सा होनायनि मोनसे बेबस्था बेनि अनगायैबो जायफोरखौ बेयाव हाया बिथांमोनखौ लांनानै बाहेरायाव सिकित्सा होनायनि बेबस्था बे जथेस्थ' मोजां जादों आरो बिटिसिआव जिहेतु गोदान नोंथांमोननि सरकार फैबाय गामि एरियायाव गोबां बेबायदि देहा फाहामसालिनि गोनांथि जोंहाथ' मोनसे माबा दङ एबार जोंहा BPF गोदान सरकार हिसाबै जोंनि देहा फाहामनायावबो मोनसे गोदान जों माबाजों जों मावलांनो नाजादों दा जिहेतु जास्ट जों सरकार दाजेनदों दासिमबो जोङो सायख'वाखै EMफोर होखांनायनि उनाव डिपार्टमेन्ट रानगोन बेनि गेजेरजों जोंनि सरकारा डिसिसन लानानै केबिनेटनि गेजेरजों बिदि किसु माने गोदान माबाजों जों खामानि मावलांनो नाजागोन आरो बेनि गेजेराव साइस्थ'आवबो दंथारो जोंना